बंग्रा एकदम खना खना हाजो सेर सेर मोसानो फैदों जों मोनहैबाय खावसे नै आरो फैबाय दं उपाय गैया एकदम हाग्रा सेर सेरसो फैफ्लांबाय मोसानो ओरैबायदि हाग्रा सेर सेरबो गामि दं दिनैसो नुफैफिनबाय मामाखायानो गोदोनि गराय गारि माबा खारग्रासो मोनबाय दारखाननियावलाय बारस'ग्रा ओंखायनो नोंथाङा बे लामायाव थाबायना माबायदि मोनदों जोबोर खस्थ' नोंथाङालाय मोजांसो मोनदों थाबायनो शान्ति मोजां मोनखायो थगायनाय एखा माबायदि मोनदों खोन्थादो नोंबो एसेसो लामायाव थाबायनानै खस्थ' मोदोमानो साजोबबाय आंना नै सिख्लाफोरा एकदम खस्थ' मोनजोबबाय थाबाय थाबाय मा गस्ला गुरबाय थायो नोङो आंनो मैला ओमफ्राय मानो गानबोआ गस्ला गुरला बैसागु मोसानो फैनाय माबायदि बारि सिं सिं नै हाग्रा सेर सेर दिंखिया बारि जिबौदा रानखायो बेनो दैमासो बारबावलायनांसिगोन र' बानि आं र' बिराद मोजां बानांगोन र' दै मोनबाय औ थान्दा थान्दालै गरमाव साफा गोजान थान्दा मानसिफ्रा बैसागु मोसाग्रा माबायदि कन्डिसनाव फैबाय दं दे जोबोर खस्थ' बावखुंग्रियाव गाखोनायासो एकदम हाजो थिखिनाव गाखोनायासो ओरैनो सासे इउटुबारा बिथांनाबो चेनेल दं नोंथांमोना साबसक्राइब खालामबाय बर' क्रिएसन नामामोन बैसागु मोसानो फैनाय हाग्रा बंग्रा एकदम मालायनि सेर सेर बारि बारि गोसोम गोफा खयै खयै नाख्लिनो गारमाफ्रा बोरमा खुगाबाय जालांजोब्बाय सोमबालाय सोमबाला खबै मा जालांजोब्बाय मानसिफ्रा हरै बिराद खस्थ' मोनबाय आं बिराद खस्थ' मोनबाय जोबोर माथोआबो जाला सल' खननानै गैया रावबो खनग्राबो गैया आं हारसिंल' आंनो हाइस खस्थ' आंनावनो जाबजोबदों थारमैबाना बायदि मोनदों नोंथाङा बिराद थाबथारा माने खस्थ' गोलोमफिनबायबो मोसानो बारनानै न'था थांफैदों